फोथायनो गोब्राब जादों दिनैनि दिनाव माबायदि एसेबां बुरजा इउपिपिएलआ जेनखो गोसोआव सानदोंना फोथायनो गोब्राब जादोंना भिडिअखौ खोनासं आसाम विधानसभा इलेक्शननि फाइनाल रिजाल्ट मोनबाय नङा होमबा फिथाइखौ जोंनि इउपिपिएल पार्टीनि जानानै आं डाइरेक्ट बुंनोसै एबार खोथाखौ रावबो जिंगासिनांगौ गोनां खोथा गैया जोंनि इउपिपिएल पार्टीया इउपिपिएलैनो थानांगौ आरो नांगोल पार्टीया बिपिएफ पार्टीया ओरैबायदि माने रंजादों दिपेन बर'आ जेनबाय होननानै नोंथांमोननि सेराव आरो फिन खेब मोनसे गोदान आपडेट भिडिअ लानानै फैबाय थ' लोगोफोर मैयानि जिहेतु जानानै थांनाय इलेक्शननि जिहेतु रिजाल्टखौहाय नोंथांमोना गोबाङानो मोनथिबाय नङा होमब्ला लोगोफोर बबे हान्जायाहाय देरहाखो आरो बबे हान्जायाहाय जेनखो आरोना लोगोफोर थ' इउपिपिएल हान्जाया मानि कारनाव जेननो गोनां जाखो आरो बिपिएफ हान्जाया मानो थाखाय देरहानो गोनां जाखो बेखौ लानानै दिनै नैसोर सानै ब्रादाराहाय नोंथांमोननि सेरावहाय गुवारै बाथ्राखौ खेंफोरथि होदों थ' जियानो जा लोगोफोर आसलते मेन कारना मा आरो मा उद्देश्यनि थाखाय दिनै बिथांमोना मोनसेबो देरहायालाखैनो जिर' जादों इउपिपिएल हान्जाया मानि थाखाय आनखि तामुलपुर समस्तियाव देरहानो गोनां जिहेतु प्रमद बर' सारा बिथाङा थारैनो देरहागोननि फाइनाला 100%मोन नाथाय बिथाङा मानो थाखाय दिनैनि दिनाव जेननो गोनां जाखो बेनि रिजोना मा होनना बेफोरबायदि बाथ्राया दिनै ससियेल मिडियायावहाय सोंखारथिनाया जादों आरोना लोगोफोर थ' जियानो जा लोगोफोर नोंथांमोननि सेरावहाय आं नैबे मोननैसो क्लिपखौहाय दिन्थिलांग्रोनि गिबियावनो बिथांमोन सानैयाहाय मा बाथ्राखौ लानानै बुंदों बिथां जेम्स ब्रादारजों लोगोसे नैबे सासे ब्रादार आरोना लोगोफोर थ' नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासिम नाय अब्लानो बुजि मोनलांगोन आरोना वान साइड नङा भिडिअखौ मोजाङै खोनासं बेनिफ्राय कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव दिनैनि भिडिअनि गेजेरजों गोबां बाथ्रा सावरायगोन फोथायनो गोब्राब जादों दिनैनि दिनाव माबायदि एसेबां बुरजा इउपिपिएलआ जेनखो गोसोआव सानदोंना फोथायनो गोब्राब जादोंना भिडिअखौ खोनासं सोरबा सोरबा जोंनि गेजेराव इउटुबारथ' दङ सानफ्रोमबो रिजाल्ट होग्रा रिजाल्ट मोनैनि आगोलावनो वान साइड मा हिसाब खालामो आं मिथिया इउपिपिएलआ 8था बिपिएफआ मोननै मालाबाथ' बुङो इउपिपिएलआ 10था बिपिएफआ 0 बेफोरबायदिबो भिडिअ होयो दा जेब्ला आङो बिथां फैला आदा सारखौ लानानै भिडिअ बानायो माबायदि देरहानो हागोन अब्लानिया कमेन्ट बक्सआव कमेन्टआ बुंफैजोबो 90% इउपिपिएलनि फैला सारा देरहागोन फैला सारा देरहागोन बेनिफ्राय आं बुंदों माबायदि देरहागोन इउपिपिएलआ माबायदि देरहागोन दिनै गुबुन हारिनि गोबां भट दङ गुबुन हारिया सहसावथ' होनाय नङा बर'आ मोननै आरो बेनि गेजेरजों गुबुन हारि दङ दा गुबुन हारिया सोरनो भट होगोन जाय गुबुन हारिनि भट लानो हागोन बेसोर देरहानो हागोन अनलि बर'निजोंल' मालाबाबो देरहानो हानाय नङा मानो होनोब्ला बिबारखौ ओरैबायदि मोजां मोनग्रा मानसि दङ बांगालफोरबो दङ गुबुन गुबुन हारिनि मानसिफोर दङ बिसोर बिबारनो होथारो बेनि गेजेराव बर' आदिबासि नेपालि प्लास जाजोबलाङो आं बेखौ साननानै भिडिअ बानायदोंमोन नाथाय थेवब्लाबो कमेन्ट बक्सआव 90% इउपिपिएलआ देरहागोन होननानै फैयो सोरबायाथ' बुङो स्क्रिनशट खालामना ला दा नों मा सानदो इउपिपिएलआ देरहागोन बिब्दिनो नांलायलायो कमेन्ट बक्सआव सोरबाया बुङो आदा देरहानो हानाय नङा इउपिपिएलआ जोंनि बिपिएफआ देरहागोन बिब्दि बुङो दा दिनै नोंथांमोना रिजाल्टखौ मोननो हाबाय सोर देरहाखो नोंथांमोननि साननाया सोरनिया जाफुंखो आंहा बेवहाय जेबो बुंनांगौ गैया सोरबा देरहादों सोरबा जेनदों बेनिफ्राय उदालगुरि जेब्ला आङो दिपेन बर' सारखौ लाना भिडिअ बानायो बेवहायबो 90% इउपिपिएलआ देरहागोन दिपेन बर' सारा देरहागोन हारिनि थाखाय खामानि मावगोन सोरबाया बुङो स्क्रिनशट खालामना ला दा देरहागोन नाथाय जों दिनै भट जोब्बाय रिजाल्ट फैबाय दिनै जों मा नुनो मोनखो नोंथांमोना मा बुजिना मोनखो दिनै मानो एसेबां बुरजा जेनखो आसरित मोनदों आसरित आरो जोंनि तामुलपुरावथ' बिथां प्रमद बर' सारा जेनथावमोन नामा नंगौ तामुलपुर एरियायाव खन्द'आव पागलानिफ्राय ओरैहाय
बिथां प्रमद बर' सारखौ मोजां मोननो हागौ। दाखालै बावै नाय MCLA इलेक्शनाव बिथां रेखारानि दास बर'आ देरहादों BJP-निफ्राय बिबारनिफ्राय। बेवहायनो जों मोनथिखायो जोंनि एरियायाव जोंनि बागानपारा एरियाजों सुबुनकाटानिफ्राय लानानै सोरखौ बांसिन मोजां मोनो, BPF-खौ BJP-खौ ना UPPL-खौ? जों बेवहायनो हमदांना मोनो मानि थाखाय प्रमद बर' सारा देरहानो हायासै। नाथाय जेब्ला जों भिडिअ बानायो कमेन्ट बक्सआव फैयो UPPL-आ देरहागोन, UPPL-आ देरहागोन ना। नाथाय आसरित, नोंथांमोना मा सानदो? नोंथांमोना मा सानदो? फोथायनो गोब्राब मोनगोन ना मोनाखै दिनैनि बे रिजाल्टखौ नायनानै? मानि थाखाय बेफोरबायदि जादों? मानो? आसाम बिधानसभा इलेक्शननि फाइनाल रिजाल्ट मोनबाय नङा होमबा फिथाइखौ लोगोफोर? थ' जोंनि UPPL पार्टिनि जानानै आं डाइरेक्ट बुंनोसै एबार खोथाखौ। रावबो जिंगासिनांगौ गोनां खोथा गैया। जोंनि UPPL पार्टिया UPPL-नो थानांगौ। आरो नांगोल पार्टिया BPF पार्टिया ओरैबायदि माने रंजादों दिपेन बर'आ जेनबाय होननानै। दिनै प्रमद बर'आ जेनबाय होननानै रंजादों BJP पार्टिया। थैनोबो रंजानाय नङा बियो, थैनोबो रंजानाय नङा। बे आइडियासो मोनसे UPPL पार्टिनि थाखाय। दिपेन बर' सार बिथाङा एबसुनि आन्दलन खालामना फैनानै गोदान फैदों राजनितिकआव। आंबो UPPL पार्टिखौ सापर्ट होनाया जेब्ला UPPL-आ 5 बोसोरनि गभर्नमेन्ट दानो थाखाय माने जरदार खालामदों, बयबो समनिफ्राय UPPL पार्टिखौ सापर्ट होदों। आं गुबुन दलखौ सापर्ट होफेराखै। आं नांगोल सांग्रां रावखौबो मिथिया, सोरबा हाग्रामाखौबो मिथिया, सोरबा सोरखौबा मिथिया आङो। नाथाय दिनै जे जेनदों UPPL पार्टिया बे बिराद मोजां। 100ल' नङा आङो 150 150% आङो माने बिराद रंजानाय मोनदों। मानि थाखाय मिथिगौ ना? दिनै दिपेन बर'आ गोदान, प्रमद बर'आ गोदान, आंबो गोदान राजनितिकआव सापर्ट होनाया। दायो हाग्रामा महिलारि बिथाङा गोबां बोसोर सलायबोखाबाय। फार्स्ट बेनो जोंनि बर'नि समाजनि गेजेराव लिडार हिसाबै, पलिटिशियान हिसाबै क्रर जाखौ हायो खिखौ हायो बाहायखौ हायो, थाखा दङ, थाखाजों थाखा बुंफबनाय मानसि बेहा। हाग्रामा महिलारिया बेखौ देरहानायखौ जों जेबो साना। नाथाय जोङो जेननायनि थाखायसो जों रंजानांगौ। प्रमद बर' आरो दिपेन बर'आ जेननायनि थाखाय। मानोना UPPL पार्टी फैनायनि उनावसो 2020आव जेब्ला UPPL पार्टिया फैदोंमोन, बिनि उनावसो साधारन रायजो राजाफ्रा, साधारन समाज सुबुंफोरा, समाजारिफोरा बुजि मोनदों जे राजनितिकआ मा बुस्थु, राजनितिकआव मा मोनो, ना थाखा मोनो, ना फैसा मोनो, ना मा मोनो, ना माबा अनेक बुस्थु मोनो, ना मस्ला मस्लि मोनो। बे बुस्थुखौ 2020नि उनावसो जेब्ला प्रमद बर'आ फैदों, बै समनिफ्रायसो साधारन रायजोफ्रा मिथिदोंमोन। बेखौ प्रमद बर'आसो फोरमान होदों। एथ' राजनितिकआ मोनसे ओरैबायदि गेम जे बेयाव थाखा, जायहा क्रर थाखा दङ बै थाखा गोनाङानो देरहासार जानो हायो। नाथाय बेयाव सैथोजों खोथा गैया। राजनितिकआ सैथोजों खोथा गैया। दिनै राजनितिकआव सैथोजों खोथा गैया। क्रर थाखा, दिनै 17 बोसोर गभर्नमेन्ट जानानै क्रर कौटि थाखा दङ। हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा कंग्रेसआव थानानै केबिनेट मन्त्रि जानाय क्रर थाखा दं आरो 5 बोसोर गभर्नमेन्ट सालायनानै बिथाङा क्रर थाखा आरजिनाय दङ। आरो थाखा गोनां मानसि बेसोरजों दायो UPPL पार्टिया कम्पेयार खालामनो हाया। नाथाय सैथोजों जुजिदोंमोन UPPL पार्टिया, हायाखै। मानि थाखाय हायाखै? बेनो मोनसे आइडिया UPPL-नि जेननाया। बेखायनो आं मोजां मोनदों दे दिपेन बर' सार बिथाङा जेननाया, प्रमद बर' सार बिथां जेननाया बा UPPL पार्टि जेननाया बेनो जे जों आइडिया मोनदों। गोदान जोलैफ्रा दायो आइडिया मोनगोन राजनितिकआ मा बुस्थु, पलिटिक्सआ मा बुस्थु, बेखौ जों आइडिया मोनबाय दायो। जास्ट बियो ट्रेलारसो। BPF-आ जे देरहालांदों बे जारिमिन नङा, जास्ट बे ट्रेलारसो। बे माने जास्ट फोरोंनाय। प्रमद बर'आ बेखौ फोरोंदों। बेबायदि जायो राजनितिकआ। बेखौ प्रमद बर' सारासो फोरोंदों दे। बेखौ प्रमद बर'आ, हाग्रामायासो फोरोङाखै। हाग्रामायानो खालि धन नांगौ, थाखा गारगोन, पावाराव फैगोन, देरहागोन, जाबाय। नाथाय प्रमद बर'आ राजनितिकआ मा? नैबे बुस्थुखौ रायजो राजाफोरनि सायाव मेगन फेहेरनानै, मेगन फुहारनानै गालांबाय। सोरबाया नङा।
थ' लोगोफोर फाइनालि नोंथांमोना मोनथिबाय नङाब्ला लोगो बिथां सानैयाहाय नोंथांमोननि सेरावहाय मा बाथ्राखौ लानानै दिनै फंनैसो बाथ्राखौ शेयार खालामखो। थ' बेनि गेजेराव आं नोंथांमोननि सेरावहाय निमाहा बियो बे मोनसे भिडिअखौ आं नोंथांमोननि सेराव लाबोनायावहाय आंनिफोर माबाफोर गेना गोरोन्थि जादोंब्ला आं बयनियावबो निमाहा बियो जे नोंथांमोना बे मोनसे भिडिअखौहाय नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला आंनि बे चेनेलावहाय गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो। जोबथारनायावहाय लोगोफोर बै खनायाव थानाय बेल आइकनखौ दाबायनो हायोना लोगोफोर, जाहाथे बेफोरबायदिनो गोदान आपडेट भिडिअ होयोब्ला गिबियै नोंथांनियाव नटिफिकेसना सहैनाय बायदि आरोना लोगोफोर। स' थेंक इउ स' माच। नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन। बाय बाय।